बिमानो आंजों मोजांखौनो रायलायादे ओमफ्राय आं बेसेबा रायलायनो हास्थायो नोंजों मा जाखो होनदोंलै आङो जेबो जायाखैथ' बास नोंनि मोखांखौ नायनो बादों आङो मोनसेल' खामानि मावदो जास्ट गेट आउट दरजाया बैथिं दङ बेहाय आंनि माइन्डखौ गाज्रि खालामबाय दाथासै नोङो ओमफ्राय नोंनो मा नांगौ दे बुंनाय नों माने जेरैबायदि लुबैदों बिदिनो आं खालामजोबगोन ना अके आंनो मा नांगौ थुनथुलिखौ नांगौ आंनो थुनथुलिखौ नाथाय आं हेगारबाबो आंनि आइया नोंखौ हेगार खाला हायाना गावथारदोब्रा माथो दोनबाय थादों बाराबा आंनो सुइसाइड जानोसै ना बेफोरबायदि लाइफनिफ्राय थानायनिफ्राय थायैआनो साबसिन ना बिब्दि दा बुं सान मानो सुइसाइडनि बाथ्रा बुंखो नों आंथ' अनोना नोंखौ बेसेबा आं नोंखौ फाग्लि बायदि बेसेबा मोजां मोनो नाथाय आं नोंखौ मुगैयो आं नोंनि गोसोखौ मुगैयो आं नोंनि महरखौ मुगैयो नोंनि साननायफोरखौ बुंनो थाङोब्ला जास्ट हेट इउ फरएभार मोनथिबाय जेबो लाब गैया नों आंखौ मोनबाबो जा जादोंना बेफोरबो नोंनि थाखायसो जादोंब्रा नोंखौ बेफोरबायदि नोजोरजों नायफेराखैमोन आङो आंनि लाइफखौसो बरबाद खालामना होबायना नों I'm sorry नाथाय नों आंखौ सैयालासे दाथा नङाबा आं सहायनो हानाय नङा नों आंखौ बिब्दि दा मुगै नङाबा आं गोसोआ बायग्लिजोबगोन सान अनग्राया बिदि जाबाय अनथारोबा आंनि गोजान थांब्रा आंनि जिउनिफ्राय ओरैबायदि मोनहासयै गोजानाव थां नोङो जेरावनिफ्राय आं नोंनि महरखौनो माब्लाबाबो थैजासे नुवा हागोन बिदि खालामनो अब्लाना आं सानगोन कि औ नों आंखौ मोजां मोनमारमोन खोमा होननानै एसेबाबो आरोना मानोना नोंखौथ' मोजां मोनखाया आङो गेरेन्टिखा बियो ना दा ना उनाव ना आरो मालाबा आइया फैगासिनोखा ओरैबाबो आं साननाय सानैजोंलाय मा जाबावनो आइयानो नोंखौ लांखासिगोन नंगौ नामा दे नोंखौबो खस्थ' होगोनब्रा आङो मिथिबाय सानफा एफा बिराद खस्थ' होगोन आंखौबो बदनाम खालामदों नालाय इज्जतआथ' थांखाजोब्बाय आंना जेबो गैखाला नोंखौबो भद्रुक खस्थ' होगोन आङो सानसेबो सानसे थानो हायै बायदि आंजों मिथिबाय अके बेबि अके जाब्रा हाबा दे जादो दे आंनि दुखु मोनफेरि जिउखौ ओरैबायदि बायग्लिहोजोब्बायना नोङो बयनिबो नोजोराव आंखौ गाज्रि खालामजोब्बाय नोङो दा जाना जाहैबाय गाज्रि बिराद गाज्रि आरो मा खालामामोनलै आं नोंखौ बुंनायसै मा खालामामोन आंनि गोसो गैथारिखौ एथ' जबरदस्ति आरो नों हाजार गाब हाजार खुद्रि आं नोंनि नङा जानोबो हाया जानोबो साना आं नोंनि मा दाय मावाब्रा मानो बिदि खालामनांगौ नों मोननायाथ' गोजाननि बाथ्रा नोंनि फारसे जेबो साननायानो फैखाया आंनाव आंनि गोसोआवबो मानोना थुनथुलिखौ बिराद मोजां मोनो आङो आरो अराय बिनि जानानै थानो हास्थायोमोन आङो हायासै माथो खालामबावनो थेवबो गोसोआथ' दंना मानो बिदि दुखु जादों नोङो सान बे थुनथुलिनिफ्रायबो बांसिन अननाय होगोन आङो न' नेभार मालाबाबो जानोनो हाया बियो मानोना आंनि थाखाय स्पेसियेल वान अरायबो बेबायदिनो थागोन बिनि जायगाखौ रावबो लानो हाया नोंनि थाखायनो बिनि नोजोरावबो गाज्रि जानांबाय आं दिनै आंखौ प्रब्लेमाव फासायनानै सैमानि फिसा साल्ला आंनो गावखौनो गाव आंनि गोरोन्थि दंबाबो गैयाबाबो निमाहा होनोनो हाला आं बिराद गाज्रि मोनबाय थाबाय आं मारै जाखोरा सानाबायानोथ' खोथायानो देरलांबायसो माथो दा हरफा जानायखौ नुवाखै बे आरो जानो गोनां नोंहामजो फैनाय ना न'खराबो मोजां होनबा माबा दाखु माबा गेंफोरजों 2 नाम्बार खामानि मावग्रा गोबां बायदि खोनाबायहां नङाब्रा बेथ' जेबो नङा बे थेवबो बिहामजो फैनाया एसे मोजां जाबालाय मोजां जागौमोन ना जोंथ' रावनिबो हेंथा नङाना थेवबो उनै फिसालाया मानियाना हिनजावनि न'खरजोंबो रायलायनांगोन र' मोजां मिलामिसि जाबा जाबाय आंनो थले नांखाथाराहाय बिहामजो बेखौ मानो गनाया बेलाय आं गनायगौबोमोन थेवबो जाबायदि मोनथिखानाय बेफोरबायदि मोनथिखा हसिखानो अरावलाय बोरै नारसोमनो आबाखौलाय ओमफ्राय बिफा नोंलाय मानो सिरि थायो एसे बुंलाबायनो हाया नामा हो मानोथो बुङा जानांगौब्रा बुंगोन ना दा मानो बिदि जानांगौ बे आबायसाना ओमफ्राय बे बिहामजोआबो मानो बिदि नैहाय सोरां आंथ' बेखौबो बुङा जे आंनि फिसालायाबो मोजांथार होननानै जेबो गोरोन्थि मावाखै होननानै दङ गोरोन्थिया आंनि फिसाजोंबो जादों दा बेनोथ' जाहैबाय प्रब्लेमानोथ'
बेफोरखौ खोनानानैनो जानो लोंनो उन्दुनो जेबो सुखुनो मोनथारासैहां। दा ओरैबायदि खैफोदाव दं फिसानि जिउआ। हिनजावाबो थांथारानो ओरै अख्रा। बेबोथ' सिख्ला गथ' माथो खालामबावनोब्रा, लाखिबालाय लाखिजायोमोन। गोरोन्थि जादोंबालाय फिउचारखौबो नायनांगोन ना एसे, सानै हनै सानाबा। आरे बेखौथ' गावसो खालामदोंना बे हिनजावसा गथ'आ। जानायखौथ' सोलायनोबो हालाना जुरि। एसे सानना नायलाय सोरां। बेफोरबायदि खान्दानाव जुदि बिजामादै जाहैनांगौबा जोंनि आबाया, माब्लाबानि समाव बिनिफ्राय आरो माबाफोर देरसिन प्रब्लेम फैबा मा खालामनो? नंगौ नंनायालाय, बिदि एसे खान्दानानो बोरैबाबा। आरे आफा, आंथ' दा नोंसिनि बिहामजो जाखासिगोन नालाय। जाथ'वाखैथ' ना? आयै, अब्लाबो आं जाखासिगोन ना? ओमफ्रायथ' नोंसोर मोजां मोननायनि बर'नि ओंख्रिफोरखौनो संजोब्बाय आङो। आरो आं मिथिगौ नोंसोरबो मोजां मोनखागोन बियो। ओमफ्रायथ' बिहावसो आफा, नोंनि थाखायथ' आं अमाबो हांनानै आरामसे जि मोजां बनायखाबाय आङो। ओमफ्रायथ' बिहामजो संनायखौलाय मोजांबालाय जाजागौमोन। सोरां। सरि, आंहालाय बिहामजो जाबानो जाबायलै, बयजोंबो सापर्ट दंखायो। खबरदार बे संनायखौ जानांगौबा, नांगौबा आं दायो सावना आराम होफिनगोन। आफा फैदो, बांद्राय गाज्रि मोनबाय थानांला दे। जों नोंनि संनायखौ जायाथ', मानो जानो जोंलाय? औ, एसे बिदिनो बुंनांगौ ना। आफा, खमसे खम नोंसोरथ' गाज्रि मोननांला आंखौ। एसेबां जाथाय बिहामजो। थोद, मा बिहामजो जालाबायनो, बुंनाङा बिदि। नों माने जोंनि बिहामजो जानो हाखाया। औ, आरोथ' नोंनो संदों नोंनो जाबानो जाबाय। बास आंनि फिसालानि जिउनिफ्रायल' ओंखारलांदो। आंखौ बिदि गाज्रि मोनबाय थानांला ना। आरोथ' आंनि आइयाबो माने नोंनि जामाइजाबो फैखासिगोन आयै। मा? नुदों, सोरां नुदों, जोंनि न'आव कब्जा खालामनो नागिरगासिनो। बेनोथ'लै जुरि, माबा मोनसे खालामथारनांसिगोन। दा गुबुन सोरजोंबा जाबाबो जागौमोनलाय हाबायाना। औ, आबानाथ' दा रावबो गैबायबायाबो खोमा। सोरखौ लाबोनांगौ, सोरखौ लाबोफ्रांखो? आइ आफा, नोंसोर बेयावसो रायलायबाय थाबाय। नोंहामजोआ साहा फुदुंदोंमोनलै, लोंफैग्रोनो खोन्थादों। जागोन दे आबा, र' थांगासिनो। ओमफ्रायथ' आफालै। मा जाखो सना आबा मेहेर? माबाफोर नांगौ? जेबो नङालै आफा, ओरैनो आरोना। आं नोंखौ जोबोद मिस खालामदोंमोन दा। बिफाया आरो हनै बहा थांबाय थायो फिसालाखौ गारनानै। औरायैनो दाख्लैनिफ्राय रायलायनो नागिरबाय थाबाय आङो। थै, बहा थांनो एसे खामानि दंमोन नालाय, बेखायनोसो। ओमफ्रायथ' आबा मेहेर, नोंनि थाखायनो हा लादोंमोन दा आङो। मा? नंगौ आफा? ए, बे खनसे रायलायनाया जाबाय नामा सोरां? नों फसायदों होनबाय थानाया? औ राजुरि, फिसालानि नामाव लाना दोनखाबायना। दे, ओमफ्रायथ' नोंहामजो सासे फैबावबायलै, आफा मा खालामनांगौ? बिनि खोथाखौथ' रायलायाबाबो जासै आबा। दे बेखौहाय साहाखौ लोंफैग्रोदोलै, दा नोंहामजोआसो रागा जोंलायगोन। दिनैथ' आइयाबो फैथारसिगोन। जोंखौ लांनो सान। नाथाय नोंथ' आंनि खोथा खोनासङो ना आइनि? बेराफारसेथिं नोंसिनि न'नि मानसिफ्राबो गनायथारासै। आरोथ' बोरैबाबा आंनिनो दाय मिन्थिगौ आङो। मोनसे टाइमावथ' नों मोजां मोनोमोन, थिग दङ। नाथाय आंनिनो माखासे गोरोन्थिनि थाखाय नोङो आंखौ सैयै जालांबाय। आरो दिनै नों बे गुबुन सिख्ला थुनजुलिखौ मोजां मोनबाय। नोंनि मोजां मोननायानो गोसोआनो गुबुनजों जाबाय। नाथाय आंलाय सानदोंमोन बेफोर गासैनिबो उनावथ' नों आंखौ एक्सेप्ट खालामखागोन। हाबानि समान सफैथारबाय, नाथाय नोङो दासिमबो रेडियानो गैया। बुंदोंथ', नाथाय गोसोजों नङा। मा आं बेफोरखौ थिग खालामदोंना? एसेबां बेफोरबायदिनि उनावबो जुदि बे आंखौ मोजांखौनो मोनलाबो साना। नाथाय आंबो माबोरै खिन्थानो सानदोंमोन नोंखौ बुंगोन, थेवबो गोसोआ लाखिगासिनो। आंनावबो जेबो राहा गैया, मानोना दायो आं हारसिं नंला। जाय बाथ्राखौथ' दासिम नोंनो खिन्थायाखै आङो, थेवबो बेनो सैथो सान। बेखौ मिन्थिब्लाथ' नों आंखौ नागारखानायानो नङा। मानोना नों जोबोद मोजां मानसि। गोसोआवथ' दायो गोनो गोथो सोमजिदों। आं नोंखौ मोजां मोनो, नों गुबुनखौ। बेखायनो खिन्थानो हाथ'वाखै आङो। आरो मा बे सिख्लायाबो बेखौ बिराद मोजां मोनमारो नामा? जि जायो जाथोंसै, नांगौबा गोबां माबा माबि खसम होनाबाबो।
बे हिनजावनिफ्राय आंनि फिसालाखौ रैखा खालामथारगोनहाय। खेबसे बुंबावनि र', बिमा फैनो नागिरदों होनदों नामा? आं माबोरै बुंनो सानदि आं दिनै माने जोंनि जिउआवबो गोदान आलासि फैनो थांगासिनो। मा? जायखौ आं दासिमबो खिन्थायाखै नोंनोबो, नोंनोथ' मा रावनोबो। माने खोथाया बोरैबासो नामालै होमबा, हा? माने आंनि हाबा साननि। अब्ला बाथ्राया मा बिसिम सहैबाय एसे गिदिर? नाथाय आं मा खालामबावनांगौ जाखो? मा खालामबावनो आङो? आंनि हाबाखौथ' आं होनो गोसो गैथारामोन। बियो बिमाथ' जानो थांगासिनो नङा? बिदिबाथ' होमबाथ' आबा साना आंनो फुरा सैथो खिन्थायाखै। मानो आबा? जे सनिया जे प्रेगनेन्ट? एसे सोंनायना नायग्रोनि आं र'। गिनायबो मोनलायलाङो, बिसिनि फेमिलिया थिग नङा नालाय। आरो दा बिदि खोनानानै माथा गरम मोनजोब्बाय। अब्लाथ' जेरैखि जायाबाबो आं मा आबा सान? औ, मा जाखो आयै? नोंजे आंनो बायदि बायदि सैथो खोन्थादों। मा आरो माबाफोर दंबावो? सासे सिख्लाबो नालाय, बेखायनो सोंबाय आं। मा सैथो थाबावनोब्रा, जेबो गैला बेनो। दा होनबाय दाथासै आयै, लासिगोन आं बेखौनो माथो। नङा आरो माबाफोर जेन'बा। गैया, बेनो सैथोआ बेनो, आरो गैला जेबो। दंबालाय खिन्थाखागौमोन आं। बिदिबा आबाया मोनथियाबाथ' मोजांसो, आंबो खिन्थाथ'ला दे। थाथ'दो होमबा आयै, आं बाबायलै खोनासंनो बेफोरखौ। ओमफ्राय दिनै बुंनायसै आबा, आरो नोंनि जिउआव खुनु जेबो प्रब्लेम गैला ना? आरो सोरबा दंबावो नोंनि जिउआव बिनि अनगा, सनानि अनगा? ओहो आयै, आं सनाखौनो मोजां मोनखायाबा। आंनि मोजां मोननाया गुबुनसो, आं गुबुनखौसो मोजां मोनो, बेखौ नङा। मा? आंहा मोजां मोननाय सिख्ला दंखायो आयै, नोंनो खिन्थानो सानदोंमोन आं, खिन्थानो नागिरखादोंमोनबो। समानो मिलायाखै, माने सम मिलायनो माने बे सिख्लायानो मोनथिया। मोजां मोननाय? अब्ला नों बेखौ मोजां मोनगासिनो नामाहाय आबा? थोद आयै, बिदि नङा। नै गथ', आरो उनाव सोरबा खारसन फैबावबा गैलाहाय सयथिबो। हाबालै, मारैथो जाखो नोंनि जिउआनोथ'? गैया, मारै जानो आरो, बिदिनोसै, थाथोसै। दे, नामनि आन्था बिहामजो मोनबायथ'। आयु, अब्ला मा सनानि फिसाया आंनि आबा साननि? बायसान्स जुदि आबा सानजों मोनफ्रांबायाबाबो, गथ'आ जोनोम जाबाथ' गाबोन जुदि सोंथि खालामफैयोबा बे गथ'आ फैनानै, ओमफ्राय बेफोरबायदिबाथ' हाबायाबो जाथारनांगोन ना? आयु, गसाइ मा खालामबावनांगौ जाखो? ओमफ्राय सनिया मानो खिन्थायाखै? मा नेबाय थाबावदों बियो? आरो आबा सानाबो मोनथिबा माब्लाबाबो गारनायानो नंखाया सनाखौबो। मोजां मोनबाबो मोनाबाबो बिराद फस्थायनाय मोननानै लाथारगोन बियो। दसे थाथ'दो होमबा नोंहा। आं हजोंहाय थुनथुलिजों एसे रायलायना फैसै। औ मे, जेन'बा नोंबो बांद्राय जेबो बुंनाङा आरो। नोंनाबो गरमा गरमि बारा जाथारोना खोथाफ्रा। है, जायालै, जायखिया समाबो खमथ' जोंनाव। ओमफ्रायथ' आं मोनथिखायो, थुनथुआ जोंना बे हाबाखौ लाखिनो हाखाथारगोन होननानै। आरो जुदि बेबो जायाबाना, आदाखौ देगासिनो खेबसे देना बेहुस खालामना दोनगोन आं। आयु, मा बुंनाय जाखो बेलाय मे, गोदाव सोरावनो? औ, माथो बिदायाबो मानिथाराबा, एसे माबा मोनसे बेबस्था लानांगोन ना। बे हिनजावजों हाबा जानाय माने जिन्दगि बरबाद, सुइसाइड जानायजों समानसै। नै खोनासंलाय, बेफोरबायदि जानला मानला बुंबाय थाखासै नोङो। नङाबाथ' आदाखौ उदै गाज्रि जानायनि मुलि होनांसिगोनलै। थोद, आजां गाजां बुंलाबाय थाखो नोङो। माथो मन्दपाव जिरायबा, बे जिरायनो हानाय नङाना, अब्लासो खालाममारगोनलै आङो, खुनु खोथा गैया। जुदि खोथाया ओरैबो जायाबाना, बानायमारगोन आं। बांद्रायबो हामाहाय, जानला मानला खालामद्रायनो। माबा दस्रा राहा लामा ओंखारगोन ना र'? ओमफ्राय आंबो एसे रायलायनायनि र' बेजों माब्रै? मा जेन'बा एसे मानिबायनो हागौ खोमा, गोसोफ्रा सोलायबायो खोमा। बेजों रायलायबा जेबो जाला, थुनथुजों रायलायना फैसै आं। ओरैनोबा साला गोसोफ्रानो गाज्रि मोनजोबलायलांबाय। बुजिगोन साना लाखिबायो आदाखौ, बेबो बुजिरोंला। नै जाम्बा, प्रब्लेमाबो गोरलै नङाना इजि। बेनोथ', माने बाथ्रायाबो एसे गिदिरानो, एथ' बेबायदि जालायनाय फैलायनाय। बेनि सायाव मिलायलायबावासो, माने बेहा बेखौ मोजां मोनो, बेहा बेखौ मोजां मोना। आंनि गोसोआ दं मा, आं बिदा फसायनाय हिनजावखौनो लाबोगोन बेनो, बेखौ नङा। जागोन दे मेहेर, जागोन, माबा मोनसे र'। जेरैखिजाया लाखिनांगौ बे हाबाखौ। नै बे मेहेरा जानो होआ मालाबाबो। नोंसोर सानैजों मोजां मोनलायबायना आदा, नों जुदि थुनथुलिखौ मोजां मोनमारोबा, बेखौनो लायगोन आं नोंनो, बेखौनो रायलायना होगोन आं, जेरैखि जायाबाबो। आंबो माने जायखौ मोजां मोनदों बेखौनो लादों नालाय।
दा बेखायनो आंनि बिदा सानखौबो बैखौनो मोनजानो लुगैयो आं जायखौ बे हास्थायो। आंनि हास्थायनायाथ' बेनो, अ गड प्लिज एसे हेफाजाब हरदो नोंबो। आफा इसोर, नोंबो माबा मोनसे राहा लामा हरदोब्रा। एसे अनहरदो ना आंनि आदा सानखौबो। जाबाय दे जाबाय, आंबो आरज खालामगोन। औ ना बेबि, नङाबा गोसोआ गाज्रि मोनबाय थायो। नों थाथ' दे, ओइ जेरावबो थांलाबायना नोंबो। आंहा खामानियानो सोलाबा, नानि उन्दैबो दं। बहाथो थांनो सोलाबनांगौ, दा नुवाखै बेसे गन्डगल। औ बेखायनो आजिखालि बिसास गैयालै। माथो खायसे हाबा जानायफोराबो खारोना, जेरै आंनि आब'आनो हमना ला। गियोब्रा आंबो। मेलाबो गिलायलाङोना बेफोरखौ एसे। ओमफ्राय नों बेयाव मेये? औरा फैनांबायना उफाय गैया। नाथाय नों जुदि बे साननि खोथा रायलायनो फैदोंबा दा रायलायखा आंजों। ओहो, खामनाय गारियाव संख्रि सारना होनि आं र'। एकदम दोखो दोखो आवलि होबावनो आङो, आलौ होबावनि। आरे थुनथुलि, आंखौ आदायानोथ' थिनहरदों। मा? औरा आदा साना थिनहरदों, ओमफ्राय बुंदोंखि आंथ' बिनि फनखौ हमनाय जायासै, नों थांना खिन्थाहैदो दे मेहेर हाबायाव फैनो खोन्था होननानै। हाबायावसो फैनो खिन्थाबावदों बियो? औरा, ओमफ्राय बिराद बिजि मालाय बाजैजों। मा? औ ओरैसो जालायबावो, आदा थुनथुलिखौ लिंहरला नामा होननायाव। मानसियाबो बिराद डिस्टार्ब खालामोलै बे आंखौ फन हरगासिनो। मालाय हिनजावा प्रब्लेम जायो आं नाजालायबावो। गावनि हिनजावासो प्रब्लेम जाबावो आं फन हरनायाव? औ थुनथुलि औ, नोंखौ एकदम आदाया इगनर खालामबायलै। मा होनबावनो, आदानाथ' दस्रा बाजैबो गैखायाना, बेखायनो बेखौनो लासिगोन खोमालै मालाय। बे बोरै जानो हानांगौ जाखो मेहेरो? नों मिन्थिखाया नामा बे सनाना टुना बे गाज्रिसो होननानै? बेफोरखौ मिन्थिखानांबा मा नोंसोर गनायबाय बेखौ दोनसिगोन आरो? ओहो थुनथुलि, जोंथ' बिदि गोसोथ' गैयामोन। नाथाय मालाय आदाया खुसि जासिगोननो, गावनि हाबायाव बिराद धुमधाम गिदिरसो बानायबावगोननोलै। दाथ' मालाय सेल्फिबो लादो, फट'बो लादो, जि थैयारि खालामगासिनो सानैजों। ओइ मेहे, नों थगायदों ना मायोलै? नङाबाथ' बेथ' मजबुरिसो होनलायदोंमोन माथो। बे सनाजों बोरै खुसि जानो हानांगौ बिलाय? औ बिराद बुजायदोंमोनलै जोंबो, मानिला मालाय आदाया। बा बे सनायाना थुनथुलि आदाखौ ओरैबायदि खोबजा खालामबायलै। मा बुंनांबा फासायखो, मा बुंबावनो आरो। नाथाय साना बेजों बोरै खुसि जानो हानांगौ? आं मोजां मोनथारासैलै। माथो खालामबावनो दाथ' थुनथुलि नङा होमबा? खालामगोन आं। ओमफ्रायथ' थुनथुलि मा होनना बुंबावनो आरो। बे आदायाना आंनि सिगाङावनो आंनि हिनजाव रागा जोंगोनलै होननानै। बिनि हिनजाव माने? आरे बेलाय सनाना टना बियो। बियो गाज्रि मोनगोनलै जालायलायबावो, ओमफ्राय थुनथुलिनि फट'खौनो दानजोबसैलां होननानै दानबावबाय। बा चान्स होनाङा एथ' बिदि गावनि बेस्ट फ्रेन्डखौनो। थुनथुलिनि फट'खौ सिन्थाय दानजोबलायबावबाय। आंनि फट'खौ सिन्थाय दानबावबाय, नों एसेबां सुथुर आंजों। सुथुर नङा, माने इगनर थुनथुलि। आंखौ इगनर खालामबाय होमबा बियो? औलै आंबो दुखु मोनदों नों आदाजों बिदि खालामजानोसै होमबा बे सनानि थाखाय। थै थुनथुलि गाज्रि मोनबायलां। दाथ' न'आव बयबो बुंथारबाय सोरबा बिनि हाबाखौसो लाखिनो हाबा जागौमोनलै। नाथाय आदाखौबोथ' सोरथो मोजां मोनबावनो, बे सनाखौनो लासाबनांसिगोन आरो। लाया, साना बेजों जुमाय खाथारा, लाया। मानो लानांगौ बेखौलाय? बेबायदि न'आव थाबाय थानानैलाय नोंहा इगनरसो खालामजाबाय थाबायना लोगोबाबो, जेन'बा बुंबाय आरो गाज्रि मोनबाय नालाय आंबो। आंखौ साना बे सनानि थाखाय बिदि खालामनो हाया। ओमफ्रायथ' नों न'आव थानानैल' बिदि बुंबालाय बोरै जाबावनो दे। नै मालाय आदा सानखौ लांसिगोन। नों मानो बिदि बुंदों मेहेर? मानो लांनांगौ जाखो? ओमफ्रायथ' सानाबो आंखौ बावनो हायाथ'। गैलाथ' आदा साना बावबायलै, नोंखौथ' गोसोआवनो गैबावला बे मालाय। खालि हिनजाव गोदानल'सै सना। बे सनाखौथ'। ओमफ्रायथ' गोदोलाय आदाया नोंसिनावल' फैयोमोन मालाय, नोंजोंथ' बिराद मोजां रायलायोमोन ना। ओमफ्रायथ' आंखौ बिराद अनोमोन बियो। अनोमोन ना मोजां मोनोमोन? मोजां मोनोमोनदां। अब्ला नोंलाय मानो सिरि थाबाय थाखो? ओइ थुनथुलि, बेफोर बोरै जाखो, बेफोर जाथायानोथ' मारै जाखो बेखौथ' मिथिला। नाथाय थारैनो आदाया गाज्रि मानसि नङालै। सनाया बेखौ फिदिंगासिनो, माने गावनि जालाव एकदम फासायनानै लाजोब्बाय। ओमफ्राय साना गोरलैखौथ' जे बेजों फासि जानो थोद। सानालाय साननो रोङा आरो मा मोजां मा गाज्रि, मानो बिदि गाब्र'नांगौ? माब्लाबा समाव ना नों आं बयजोंबो रावबो गोरोन्थि जाया होनना बुंनो हाया। जों गोरोन्थि खालामखायो माबा नङा माबा मोनसे। प्लिज आदानि एसे हेल्प खालामदो। नाथाय मालाय हाबायानो जानोसै, बेखौ
आंखौनो फसायखाबाय होमबा आंलाय मा खालामनो हाबावनांगौ मेहेर गोसोबाथ' नों गासैबो खालामनो हाजोबो नों खालामनो हायैथ' गैखायानो हे कमन सुनजुलि हेल्प खालामदोब्रा आदाखौ आरोथ' बिसिनि खान्दानानो 2 नाम्बारनि माबाजोंसो लिंक दंबावोनो सनानि फेमिलिया समा बिराद खम आरो सलुसना जेबो गैथ'आ आरो आदानि जिउआबो खैफोदाव दङ माने गोथौ हाखरावसो थांगासिनो बियो नों मा लोगो जानानै बेखिनिखौ खालामनो हाला आदानि जिउखौ एसे हेल्प खालामदो माबा मोनसेथ' खालामदो थुनजुलि प्लिज माबाथ' मोनसे खालाम जै सनाजों थांबायना मालाबाबो मोनखाला बेखौ नाथाय थुनजुलिया खालामगोन मा बिनि सायाव साना आंखौसो बावनो नागिरबावदो आंखौ आंनि एथ' मोजां लोगोखौनो मोनगोनलै बेबायदि आं बायदि औ थुनजुलि औ बावबाय गैला बे नोंखौ माने बावखासिगोन ना सनानि जानो थांसिगोन नालाय मालाय नोंखौ सान थांगोन आं दानो थांगोन आं बेखायनोथ' सानसेयावनो डान्स मारिदो लाखिनो हायोबा लाखिखादो थुनजुलि नङाबा